लांबाय थागोन मानोथो सापर्टसो खालामनांगौ नोंथांमोना आंखौ हाय लोगोफोर खुलुमबाय दिनै कमेन्ट्सनि रिप्लाइ होनो सानदों आङो माखासे मानसिफ्रा कमेन्ट्स मानो रिप्लाइ होआ होनदों बिनि थाखायनो होनो सानबाय आं दिनै कमेन्ट्सनि रिप्लाइ माखासे आं बारा कमेन्ट्सनि रिप्लाइ होआ माखासे आंनि इउटिउब चेनेलाव गोबां मानसि कमेन्ट्स खालामदों गोबां मोजां कमेन्ट्स खालामनायनि सायाव आङो जेबो रिप्लाइ होआ मानो होनोबा बिसोर मोजाङानोखा आरो आङो जायखौ रिप्लाइ होदों टाइम मोननाय समाव बिसोरनो रिप्लाइबो होखादों लोगोनो ओमफ्राय बिनि उनावहाय माखासे ओरैबायदि फेक एकाउन्ट खुलिनानै कमेन्ट्स होग्रा दङ जाय मानसिया आं बिसोरनो रिप्लाइ हरफिनो बाट कमेन्ट्सखौबो डिलिट खालामफिनो जाय आङो बे मानसिया कमेन्ट्स होगोन आंनि भिडिअ'आव ओमफ्राय बे कमेन्ट्स होनायाव आङो कमेन्ट्सखौबो रिप्लाइ होयो बिनि कमेन्ट्सआव बाट आंनि कमेन्ट्सखौ बिसोर डिलिट खालामना होफिनो बार 10 बार गाहामसिम रिप्लाइ खालामो आङो बाट कमेन्ट्सखौ डिलिट खालामना होयो बिनि थाखायनो आङो मालाबा रागा जोंनानै बै सुबुंनि कमेन्ट्स होनायखौ डिलिट खालामना होयो मानो होनोब्ला जुदि रिप्लाइ खालामनो हायाबा मानो कमेन्ट्स होयो नङा होमबा स' बिनि थाखायनो बिदिनो गोबां सानै साथाम मोनबाय आङो बिसोरखौ माखासे बिसोरखौ आङो मिथिबाय आरो आं गोबाव समनिफ्राय भिडिअ आपल'ड खालामदों माखासे कमेन्ट्सखौ नायो आङो गोबाङानो नोजोर होयो सोरबायदि सुबुङा माबायदि कमेन्ट्स होयो आरो मोनथिनोबो हायो मानो होनबा आं इउटिउब सालायग्रा नालाय स' बांसिनानो खायसे मानसिफ्रा सासे मानसियानो मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा एकाउन्ट खुलिना लानानै बैजोंनो कमेन्ट्स होयो मिथिबायना बे माने जेनेबा हमना ला आं सासे इउटिउबार आरो आं गुबुन इउटिउबार बे मोनसे जेलियास थालायनाय सिस्टेम बायदि आरो आं नुनाय बायदि मथे आरोना मानो होनबा सासे मानसि इउटिउबार्स नङा गारा सासे मानसिनाव इसिबां टेलेन्टेड थानाय बा इसिबां बार एकाउन्ट खुलिनानै इसिबां जेलियास जानाय मानि थाखाय जेलियास जानो नङा होमबा सोरबा सासे इउटिउबारसो जेलियास जागोन सोरबा सासे इउटिउबार्सनि सायाव मानो होनबा बिनि सायाव भिउ जादों आरो गुबुननि सायाव भिउ जायाखै नङा होमबा बिनि थाखायसो जेलियास जायो नालाय स' बिदिनो आङो नायदों आरो बिजिरदों बे आंनि इउटिउब चेनेलाव भिडिअ माखासे कमेन्ट्स होग्राफोरखौ आं नुदों आरो बे कमेन्ट्स होग्राफोरानो जाबाय सासे मानसिनि गेजेराव बा सानै मानसिनि जाय इउटिउबार्स बिनि गेजेरावनो खामानि मावनाय आं बेखौ नोजोर होनानै हमदांनो मोन्दों मानो होनबा कमेन्ट्सनि स्टाइला सासे मानसियानो होनाय मानो होनबा एसे आन्दाज मोनो माइन्ड बा मोनसे टाइप खालामनायखौ रिड खालामनो हायो जे सोरबायदि मानसिया माबायदि कमेन्ट्स होदों स' बेनो आरो आङो दिनै कमेन्ट्सनि रिप्लाइ होनो सानदों बेनो जाबाय आंखौ मानसिफोरा सिगाङाव UPPLनि पार्टिनि मानसि होननानै गोबां बानसावदोंमोन बाट सिगाङाव आं बुंखादों आङो UPPLनि पार्टिनि रावबो मानसि नङा आं सासे स्टुडेन्ट आरो आं सासे इमप्लयिज अके स' आङो बे नङा कि आङो सोरबा सासेनि आं दिनैसिम UPPL पार्टियावबो भट होफेराखै आरो BPFआवबो भट होफेराखै बाट आङो जाय मानसिया बर'नि थाखाय सानदों जाय मानसिया बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड स्टेट बा माबा मोनसे लाबोनो सानदों बर'नि थाखाय मोजां सानदों बैसोर सुबुंफोरजों आङो अलवेज सापर्ट दं होननानै बेखौबो बुंखाबाय आरो नैथियाव खायसे मानसिफ्रा आंखौ भिडिअ बानायना अभार एक्टिं होननानै बुंदों बेफोरनो जाबाय फेक एकाउन्टजों सोरबाफोर पाब्लिकनि सायावबो थानो हागौ बा आंनि भिडिअखौ फुरायै नायजोब्बाय था अब्लानो गौ मोनलांगोन मानो होनोब्ला मोनसेल' भिडिअ नायनानै अभार एक्टिं देखायदों होनना बुङोब्ला गोरोन्थि जागोन मानो होनोब्ला मोनफ्रोमबो भिडिअ आं गोबां आलाग बा डिफरेन्ट बा माने गुबुन केरेक्टार बा रिएक्सन होदों आङो बेयाव आरो माखासे मानसिफ्रा सोलोंजेननायबो थायो माखासे मानसिफ्रा मानायबो थायो बिदिनो दा हिन्दी बुंनायनि सायाव मानसिफ्रा खायसे बुंदों कि हिन्दी बुंनो रोङाबा मानो हिन्दी बुङो आं मोनसे बाथ्रा बुंनि नोंथांखौ जुदि नोंथांनाव रां गैया थाखा गैया अब्ला नोङो न' गिदिर लुनो बा गारि गिदिर खब्रै बायनो सिमां दानु होमबा नों सिमां नुवालासिनो थागोन नामा नों सिमां नुगोन ना आंबो गारि मोननाय मोनब्ला गिदिर बायनो हानाय मोनब्ला आं बायथारगोन र' नों बिदि सिमां नुगोन नामा अब्ला आंबो बुंनोसै नोंखौ सिमां दानु फैसा गैयाबा रां गैयाब्ला नङा होमबा थिग बिदिनोब्रा सोबहाबो ट्राइ खालामनाय थायो जानो हागौ आंनि बुंनायनि प्रनाउन्सिएसनाव माबा मोनसे गोरोन्थि दं बाट एसेबां गाज्रि गोरोन्थि जाया मिथिबाय मानो होनबा जोंनि लेंगुवेजआ जोंनि बुंनाय रावा जों बर' लेंगुवेज बुंबाय थायो नालाय बर' राव बुंबाय थायो नालाय ओंखायनो जोंनि एसे स्प्लिट जालाङो रावफ्रा प्रनाउन्सिएसननि सायाव एसे स' बिनि थाखायनो जालांबाय थागोन मोजाङै आरो लोगोसे बिनि सायाव आंनि ग्रीन स्क्रीन भिडिअनि सायाव नाय लोगोफोर
ग्रीन स्क्रीन सानै एक्टिं खालामनायाव बिराद खस्थ' आरो लोगोसे बेकग्राउन्ड होनायावबो बिराद खस्थ' बाट मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि ग्रीन स्क्रीन भिडिअ बानायनायाव केमेरा मोजां नांगौ मबाइल मोजांनि सायाव मोजां दामि मबाइल जानांगौ बिनि सायाव मबाइला मोजां नङाब्ला DSLR केमेरा जानांगौ आरो बिनि सायाव लाइट नांगौ फकास नांगौ स' अब्लाबो आङो बेफोर गैयाब्लाबो मोजां गैयाब्लाबो आङो नाजानानै नोंथांमोनखौ हेपि खालामनो थाखाय नोंथांमोनखौ गोजोन होनो थाखाय आं नाजादों बिनि सायाव नोंथांमोना मोजां मोनाखै खायसे आं बेखौ सानो आरो मोजां मोनाखैब्ला बिनि थाखाय सरि आरो नोंथांमोना जुदि बेफोरबायदि बानायजानो बादोंब्ला आं बानायला नङा होमबा बे ग्रीन स्क्रीननि भिडिअनि सायाव मोनसे आरो बिनि सायाव आरो बिनिबो सायाव दङ कि मानसिफोरा बुङो आंखौ कमेन्ट्स रिप्लाइ खालामा नङा होमबा नाय लोगोफोर कमेन्ट्सथ' रिप्लाइ खालामनो हायो माखासे गोबां बाथ्रा थायो कमेन्ट्स रिप्लाइ खालामबा माखासे मानसिफ्रा कमेन्ट्स रिप्लाइ खालामनाय बा कमेन्ट्स नायनाय भिडिअ नायो स' ओंखायनो ओरैबायदि खायसे मानसिफ्रा कमेन्ट्सबो होयो बेफोरनि सायाव बुंथावना नङै गाज्रि सोदोब स' बेफोरखौ नों माबोरै कमेन्ट्स रिप्लाइ खालामो नङा होमबा आरो फेक एकाउन्टजों आंनि भिडिअ कमेन्ट्स खालामनाय डाइरेक्टलि हमनो हाखाबाय आङो सासे सानैनि गेजेरावनो बे कमेन्ट्सआ जाबाय थायो मानो होनब्ला बिसोरो माल्टिपल माने गोबां एकाउन्ट खुलिना लानानै आंखौ माने सुबुंफोरनि नोजोराव गोग्लैना थाथों बेफोरबायदि साननानै कमेन्ट्स होनानै होदों आरो बे मानसि सासेयानो होयो बेखौ गुबुन मोनसेखौ साइन इन खालामलाय बै मोनसेखौ साइन इन खालामलाय बै मोनसेखौ साइन इन खालामनानै कमेन्ट होलाय बै मोनसे साइन इन खालामनानै कमेन्ट्स होनाय बेफोरबायदि नुनो मोनबाय कमेन्ट स्टाइलानो एखे बाट जोंनि भिउवार्सफ्रा लोगोफ्रा बै सुबुंखौ रिप्लाइ होआ बिनि थाखायनो एसे गोबां मानसिया चान्स मोनो भिडिअ आरो मानसिफोरा खायसे कमेन्ट्स नायै भिडिअ नायो बिनि मिनिङा बे कि आंखौ ट्रास्ट खालामाबा बा आंनि सायाव फोथायनाय गैया स' जुदि नोंथांमोना आंनि सायाव फोथायनाय दङ आंनि बुंनायखौ मोजां मोनो कमेन्ट्सनि गोनांथियानो गैया नोंथाङा डाइरेक्ट मालायनि कमेन्ट्सखौ दानाय नोंथाङा जुदि कमेन्ट्स होनोबा नोंथाङा डाइरेक्ट कमेन्ट्स होगा आं गोबां नुबायलै सिगांनिफ्रायनो कमेन्ट्स बा नायबोगासिनो दङ आङो जेबो कमेन्ट्सनि रिप्लाइ होफेराखै दायो आङो गोबां गासिखौबो मिलायनानै आं दा थख' होनो सानदों आरो बिनि उनावहाय आङो इयुनावबो होबाय थानोसै मानो होनबा नोंथांमोना कमेन्ट्सनि गोबां रिप्लाइ खालामजानो लुबैयो स' बेनो आरो नोंथाङा जुदि आंनि सायाव इसेबां मुगैनाय दंब्ला आरोना बै फेक एकाउन्टखौ बुंदां जुदि इसेबां मुगैनाय दंब्ला डाइरेक्टलि फन नाम्बार होलाय आं नोंथांजों रायज्लायगोन मैयाहाय मोनसे भिडिअ होदोंमोन आङो मोजाङै नाय नोंथांमोना बे भिडिअखौ मैया बे सिख्लानि सायाव आङो बुंनायखौ पाब्लिसिटि बानायनो थाखाय भिडिअ बानायदों होननानै आं बे भिडिअ पाब्लिसिटि बुंदोंमोन आं बिथाङा मा लिरबाय फेब्लिसिटि बिथांखौ खोनाबाय फेब्लिसिटि मिथिबायना बिथांनि खोमाया माबायदि मिथिया आं बेखौ स्क्रिनशट खालामनानै होगोन बेयावनो दानो नामखौबो बावगारबाय आङो बिथाङा मा बुंदों फेब्लिसिटि लिरना हरबाय पाब्लिसिटि बुंजालायो आंखौ माने निजेथ' सिगां खोनासंग्रो खोमाया मोजां नंगौना नङा साफा खालामना लाग्रो आं मा बुंदों पाब्लिसिटि बुंदों ना फेब्लिसिटि बुंदों नोंथाङा लिरदों फेब्लिसिटि आं बिथांखौ गोबां कमेन्ट्स रिप्लाइबो खालामदोंमोन बिथाङा आंनि कमेन्ट्सखौ डिलिट खालामबाय थादों जाहाथे आङो डिलिट खालामनानै बे रिप्लाइखौ नुयोब्ला मानसिफ्रा माने गावखौ गोरोन्थि सानदों बा ओमफ्राय बिनि उनाव डिलिट खालामना होनानै गावनि कमेन्ट्सखौ नुबा मानसिफ्रा मोजां सानथों नङा होमबा बेफोरबायदिनो गोबां फाननो नागिरगासिनो दं आंखौ मानसिफ्रा स्रोदनो बिराद बिदिनो फानखुमागासिनो दंबो आं नुदों आरो खोनानोबो मोनगासिनो दं आरो आं बिसोर सुबुंखौ नागिरगासिनोबो दङ आरो मोनगोनबो सिख्लानि गेजेरावनो जा सेंग्रानि गेजेरावनो जा स' बेनो आंनि दिनैनि कमेन्ट्स रिप्लाइ आं मोनबा कमेन्ट्सनि रिप्लाइ होबाय अभार एक्टिंनि सायाव आरो ग्रीन स्क्रिननि सायाव आरो बिनि उनावहाय फेक एकाउन्टनि सायाव आरो बिनि उनावहाय इउपिपिएल पार्टी आबिर्बि पार्टीनि सायाव ओमफ्राय बिनि उनाव हिन्दी बुंनायनि सायाव नाय लोगोफोर हिन्दी बुंनाया जोंनि बर' जायगायाव जों बर' लेंगुवेज बा बर' राव बर' बिमा रावखौ जों बाहायबाय थानायनि थाखाय एसे माबा जाखायो डिफरेन्ट जाखायो रावा शुद्ध ओंखारनो नागिरा प्रनाउन्सिएसना बाट जालांबाय थागोन मा होनदो सापर्टसो खालामनांगौ नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामनाय नागारै नोंथांमोना आंनि सायाव गोबां बेबायदि बाथ्रा बुङोब्ला माबोरै जागोन लोगोफोर सापर्ट खालामब्रा लोगोफोर आंनि रिएक्सननि सायाव नोंथांमोना नोजोर होनायजों लोगोसे आंनि टपिकनि सायावबो नोजोर हो सानफ्रोमबो गले मिनि बुंबाय थानायाथ' मोजां एसे सेन्स जालांबाय थानांगौ मालाबा समाव रागा जोंनांगौ मालाबा समाव गोरा जानांगौ मालाबा समाव गुरै जानांगौब्रा लोगोफोर नङा होमबा स' थेंक इउ स' माच फर हेल्प मी एन्ड सापर्ट मी बाय बाय